गिबि सिन्थारावनो आं आफा इसोरखौ हामबायनोसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आङो बरायनानै लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय गासैनिबो जोबनाया सफैबाय। जोङो थांनाय समफ्राव नायबोदोंमोन पृथिबियाव मानसिफ्रा बांबोनायजों लोगोसे मानसिनि साननाय आरो मावनाया गाज्रिनिफ्राय गाज्रि जादोंमोन। बेनिखायनो जागायजेननाय 6 बालासनि सारियाव बुंदों, अब्ला फोरबोआ होनदों, आङो गासैखौबो पृथिबिनिफ्राय खोमोरगोन। बेनिखायनो इसोरा गासैखौबो पृथिबिनिफ्राय खोमोरनो थाखाय बियो गोसो जादोंमोन। बेनिखायनो जागायजेननाय 6 बालाब 17 सारियाव बेबायदि लिरनाय दङ, मानोना पृथिबियाव थानाय मानिया थैजोबगोन। बेनिखायनो गासैबो प्राण गोनां मानिखौनो इसोरा फोजोबनो थाखाय बियो गोसो जादोंमोन। बेनिखायनो जागायजेननाय 7 बालाब 10 सारियाव बेबायदि लिरनाय दङ, बे दिनाव गोथौ दैनि दैमुफ्रा गुब्रुदों आरो न'खरनि दै फांथेग्रा दरफ्रा बोदला जादों। आरो बेबायदियैनो बै फिरिनि मानसिफोरखौ इसोरा दै बानानि गेजेरजों फोजोबदोंमोन। मानो दै बानानि गेजेरजों बै फिरिनि मानसिफोरखौ इसोरा फोजोबखो? बाइबेलाव गोबां जाहोनफोर दङ आरो जोङो थांनाय समफ्राव माखासे जाहोनफोरखौ जोङो नायबोबाय। आरोबावनो आङो दिनै मोनथाम जाहोनखौ बुंनो थाखाय गोसो जादों आरो बेखौ बुंथारनांगौ होननानै आङो सानदों। जोङो गिबिथि जाहोनखौ नायगोन। जबनि बिलाइ 2 बालाब 15 सारियाव बुंदों, दुष्टनि लामाजों थाबायनायनि थाखाय। बै फिरनि मानसिफ्रा नस्थ जालांदोंमोन मानोना बिसोरो दुष्टनि लामाजों थाबायदोंमोन। दुष्टनि लामाखौ नागारबोनो बिसोरो गोसो जायाखैमोन। बेनिखायनो इसोरा दै बानानि गेजेरजों बै फिरनि मानसिफोरखौ नस्थ खालामदोंमोन। जोंबो दिनै इसोरखौ मोननायनि उनावबो गाज्रि लामाखौ जोङो नागारबोआब्ला, गाज्रि लामाजों जों थाबायोब्ला जोंनि जिबना नस्थ जागोन। जोंबो इसोरनि बोराबनायाव जोङो गोग्लैनो नांगोन। आरो खोनासं आंनि अनजाग्राफोर, जायफ्रा गाज्रि लामाजों थाबायगासिनो दङ, गाज्रि लामाखौ नागारबोनो थाखाय गोसो जायाखै, नोंनि थाखाय इसोरनि गोथां रावा बुंदों, जोबनाया खाथिसै। बै फिरनि मानसिफ्रा गाज्रि लामाखौ नागारबोनो गोसो जायैनि थाखाय, गाज्रि लामाजों थाबायनायनि थाखाय बिसोरो बेबायदियैनो बै फिरनि मानसिफ्रा नस्थ जादोंमोन। जोंबो दिनै नस्थ जागोन इसोरनि गोथां रावा बुंदों। बे गिबिथि मोनसे जाहोनमोन। आरोबाव जों नैथि जाहोनखौ नायगोन। माथाइनि बिलाइ 24 बालाब 38 सारियाव बुंदों, जानाय लोंनायजों गोदोनानै थानायनि थाखाय। बै फिरनि मानसिफ्रा नस्थ जादोंमोन मानोना बिसोरो लोंलुं जाग्लुंजों गोदोनानै दङमोन। सोरजिगिरिखौ बिसोरो गोसोखांनो थाखाय हायाखैमोन। जानाय लोंनायजों बिसोरो लांसुनिया जादोंमोन आरो जानाय लोंनायफोरजों इसोरनि बेरेखा पाप मावदोंमोन। बेनिखायनो बै फिरनि मानसिफ्रा नस्थ जादोंमोन। जोंबो दिनै जानाय लोंनायाव गोजोमनानै थायोब्ला, जानाय लोंनायजों जों इसोरखौ बावोब्ला, जानाय लोंनायजों जों इसोरनि थाखाय सम होआब्ला, जोंबो इसोरनि बोराबनायाव गोग्लैगोन आरो जोंनि जिबना नस्थ जागोन। खोनासं आंनि अनजाग्राफोर, जायफ्रा जाग्लुं लोंग्लुङाव गोजोमनानै दङ, जाग्लुं लोंग्लुंखौ नागारबोनो थाखाय गोसो जायाखै, नोङो दिनैसिमबो लोंग्लुं जाग्लुङावनो थाबाय थानो लुबैयोब्ला, नोङो दिनैसिमबो लोंग्लुं जाग्लुंखौ नागारबोनो गोसो जायाब्ला, इसोरनि गोथां रावा बुंदों, जोबनाया खाथिसै। बै फिरनि मानसिफ्रा बे लोंग्लुं जाग्लुंजों गोदोनानै थानायनि थाखायनो नस्थ जादोंमोन। बे नैथि जाहोनमोन। आरो थामथि जाहोनखौ जोङो नायगोन। बै फिरनि मानसिफ्रा इसोरनि रावखौ बिसोरो खोनासङाखैमोन। बेनिखायनो 2 पेट्र 2 बालाब 5 सारियाव बेबायदि लिरनाय दङ, बे इसोरखौ खुलुमिफोरनि संसाराव दै लोमहोनाय समाव गोजाम संसारखौ आखियाखै। बियो धोरोमखौ खोथाबायग्रा नहखौ गुबुन सास्निजों लोगोसे बासायदों। जों दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय। बै समाव आफा इसोरा नहनि गेजेरजों मानसिफोरखौ आह्वान खालामदोंमोन। नहनि गेजेरजों इसोरनि बोराबनायखौ खोथादोंमोन।
दिनै इसोरा न'खरनि गेजेरजों बुंदोंमोन गोसो सोलाय, नङाब्ला इसोरा दैबाना लाबोनानै बे फिरिनि मानसिफोरखौ नस्थ' खालामसिगोन। बै फिरिनि मानसिफ्रा इसोरनि रावखौ खोनासंनो थाखाय गोसो जायाखैमोन। न'खरनि बुंनायखौ बिसोरो खोनासङाखैमोन। बेनिखायनो इसोरनि बोराबनायाव बिसोर गोग्लैदोंमोन आरो बिसोरो दैबानाजों नस्थ' जानो नांदोंमोन। नाथाय बै समाव जायफोरा फोरबोनि रावखौ खोनासंदोंमोन, न'खरनि बुंनायफोरखौ लादोंमोन, बिसोरल' बासायजादोंमोन। न'खरनि न'खरा फोरबोनि बुंनायखौ खोनासङामोनब्ला, बै समाव न'खरनि न'खरा न'खरनि बुंनायखौ खोनासङामोनब्ला बिसोरबो इसोरनि बोराबनायाव गोग्लैगौमोन आरो बिसोरबो नस्थ' जानो नांगौमोन। बै फिरिनि मानसिफ्रा नस्थ' जालांनायनि जाहोनखौ जों दिनै मोनबाय। गिबिथि जाहोना बेमोन, बिसोरो गाज्रि लामाखौ नागारबोनो हायैनि थाखाय, गाज्रि लामाखौ नागारैनि थाखाय। आरो नैथि जाहोना बेमोन, जानाय लोंनायफोरजों गोदोनानै थानायनि थाखाय बिसोरो नस्थ' जादोंमोन। आरो थामथि जाहोना इसोरनि रावखौ खोनासङैनि थाखाय बै फिरिनि मानसिफ्रा नस्थ' जादोंमोन। जोंबो दिनै इसोरनि बुंनायखौ खोनासङाब्ला, इसोरा दिनै नोंखौ लिंहरदों गोजोननाय होनो, बासायजानायखौ होनो, पापनि निमाहाखौ होनो लिंहरदों। नोङो दिनै जिसु ख्रिस्ट'नि लिंनायखौ खोनासङाब्ला थारैनो नोंनि जिबनाव इसोरनि बोराबनाया आरो इसोरनि रागा गोग्लैगोन आरो नोंनि जिबना नस्थ' जागोन। बेनिखायनो फै, जोङो दिनै इसोरनि रावखौ खोनासंनानै, गाज्रि लामाखौ नागारनानै, गाज्रि जानाय लोंनायखौ नागारनानै जों इसोरनि रावखौ खोनासंनि आरो जों जिसु ख्रिस्ट'नि फारसे जोङो फैनि। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो होथों जिसुनि मुङै। आमेन।